गुदि जेंनाफोर दङ बे गुदि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनानै गोरलैयैनो बर' हारिया चेलेन्जिंलि कम्पिटिटिभलि गुबुन हारिफोरजों चेलेन्ज खालामनो हानायनि खामानियाव जोंनि फिसाफ्रा खामानि मावनो हादों। हानि जेंनाखौ लानानै जोंनि बिमा बिफाफ्रा हेडेक दाजाथों बे जेंनाजोंसो बे बाथ्राजोंसो जों खामानि मावगासिनो दङ। बिपिएफनि समावहाय जौनि मेला जुवानि मेला बायदिसिना माने मेला जायोमोन जाय मेलानि गेजेरजों न'खरा डिस्ट्रय जायोमोन, न'खराव नांलाय खमलाया बारा जादोंमोन, फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइनि बिथिंनिफ्राय जानगारनो गोनां जादोंमोन। बेफोरनिख्रुइ जानगार होनानै जोङो मोनसे सोमोनांथाव मेला खालामदोंमोन, बेनो होनदों लेन्ड मेला बा हानि मेला। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जि एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों जे जोंनि बर'फोरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय भारत सरकारा जोंनो जा मोन्थाइ होदोंमोन, मोन्थाइ मोनसेयावबो थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जोंनि बर'फोरनि बिटिआरआव थानाय गासैबो बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि जा हानि जेंना, बे हानि जेंनाखौ मालाबाबो सुफुंनो थाखाय बिथांमोना नोजोर होआखैमोन। जोंनाव मोनसे सानगोथे मोनसे साननाय दङ, माने बेखौ जोङो इनफिरियरिटि कमप्लेक्स होनगोन ना सुपेरियरिटि कमप्लेक्स होनगोन आं बुंनो हाला, जे बर'आ गोदोनिफ्रायनो जुग जुग जारिमिना मोनहाय समनिफ्रायनो बे हालामाव रायजो जादों। गतिके बे हाया जोंनिखा, जोंनो मानो हानि फोरमान बिलाइ नांगौ, बेफोरबायदि साननाय हनाया बर'नियाव गोरलैयैनो फैयो। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो नैबे समाव बरायलाबाय। आसा थिदों नोंथांमोना बे समाव गासिबो मोजाङै दङ। गुबुन गुबुन समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों। दिनैबो मोनसे गोनांथार आयदा, बे आयदाखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों आरो बे आयदानि गेजेरजों नोंथांमोननियाव बा नोंथांमोना हा-हुनि जेंनाजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनायाव जुदि भुगिनानै दङब्ला हयथ' नैबे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हागोन, थामहिनबा बुजिनो मोनगोन। नंगौ, बे समाव नोंथांमोनजों मोगा-मोगि आयदायाव जों हांख्रायनानै मोननो हादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी, जों बिथांखौ मोननो हादों। गिबि गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाबाय। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि गोरबोनि हामलायथिखौ हरबाय। लोगोसे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिआरबासि 35 लाख बिटिआरबासिनिसिम आंनि अननाय आरो गोरबोनि हामलायथिखौ हरबाय। जों नुनो मोन्दों गुबुन गुबुन समाव, थामहिनबा जों बिसायख'थिनि एसे आगोलाव जों जुदि थाङोब्ला नोंथांमोनखौ नुनो मोन्दों हा-हुनि बिथिङाव नोंथांमोना जोबोदनो गोसो होनानै खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। जायगा जायगा लानानै नोंथांमोना हानि जे फोरमान बिलाइ बेखौ होनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि दा फैबाय थानाय सम आरो दा माबायदि थासारियाव नोंथांमोना बे समाव हा-हुनि खामानिखौ मावबाय थादों? जोबोदैनो रंजाथावना जे मानगेराट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोनि जा बिटिआर सरकार, बे सरकार जाजेननायनि उननिफ्रायनो जोंनि बड'लेण्डनि बा बर' हालामनि बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखायनो जों थिरांथा लायो। मानोना जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ जादों हानि मोन्थायखौ लानानैनो, बर'नि थामोन्थाखौ लानानैनो, आरो नंखायनो जोंनि गासैबो सोमावसारनाया हाजों सोमोन्दो दङ। आरो बे हाखौ लानानैनो थांनाय समाव बिपिएफआव बर' अना बर' पलिटिकेल पार्टि सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव डिभिजन लाबोलायनानै सैलायै मोनसे सृष्टि जादोंमोन। बेखौबो नोजोर बोनानैनो जोङो दिनै जथायै हानि जेंनायानो गुबै जेंना होननानै जोङो साननानै बा बिजिरना मोननानै जोङो हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय जोङो स्टार्ट खालामजेनदों बा जोङो जागायजेनदों। आरो थांनाय 3 बोसोर, दिनै दा 4 बोसोर सोलिगासिनो दं जोंनि सरकारा। बे 4 बोसोर सोलिबाय थानाय समसिम दिनैनिफ्राय मास मोननैनि सिगांनि आं नोंथांमोननाव जमा जानाय जोंनि हानि मावनाय फिथाइखौ आं होनो नागिरदों। दासिम रेभिनिउ हा हिसाबै जोङो 1,06,000 मानसिनो हा होनो हाबाय न'खरनो, आरो 36,000 फरेस्ट एरियायाव जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो हाबाय। आरो जोंहा गोबां खामानि मावबावनो गोनां दङ। बेफोरखौनो जों दा दिनै बे 1.5 बोसोरनि गेजेरावहाय जों स्ट्रंलि माबोरै मावनानै जोंनि बर' अना बर' गासैबो बिटिआरबासि गासैबो भारतीय नागरिकनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हागोन, बेनि थाखाय जों एजेन्डा लागासिनो दङ। नोंथांखौ नुनो मोन्दोंमोन बावैसो सिगाङाव, थामहिनबा नोंथांनि अफिसियेल फेसबुक पेजाव नोंथाङा होनायखौ नुनो मोन्दोंमोन जे नोंथाङा सनितपुर आरो बिश्वनाथनि जिखिनि हानि जे मोन्थाय, थामहिनबा बिथांमोननि लेन्ड टाइटेल, बे लेन्ड टाइटेलखौ बिटिसिनिफ्रायनो थोंजोङै होगोन होननानै लिरनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेसेबां सैथो बेयो? आसाम सरकारनिफ्राय होनाय नटिफिकेसन बायदियै 47टा गामिखौ आउट अफ 60 60नि गेजेराव 40टा
47टा गामिखौ बिटिआरआव सोसननायनिखौ डिक्लारेसन होनानै गालांबाय। दा डिक्लारेसन होनायजों लोगोसे जोंहा माखासे फरेस्ट एरिया मेक्सिमामलि जोंना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया फरेस्ट एरियानि सिङाव, नंखायनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों एफआरसि दानानै फरेस्ट राइट कमिटि दानानै जोंनि जाय मोननै बिफाननि हा, जेरै हमनानै ला रिजार्भ फरेस्ट एन्ड प्रप'ज रिजार्भ फरेस्ट, बे मोननैखौबो बिजिरलायनानै दासिम 47टा गामिनिखौ जदिअ होदोंब्लाबो माखासे 47टा गामिनि गेजेरावनो जायफ्रा फरेस्ट एरियाफोर दङ, फरेस्ट भिलेजफोर दङ बा फरेस्ट गामिफोर दङ, बे गामिनि गेजेराव लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट मोनजोबै माखासे थालांबावदों। सोरनावबा 20 जौखोन्दो खालामदों, सोरनावबा 25 जौखोन्दो, सोरनावबा 30 जौखोन्दो गामिया थालांदों न'खरफोरा। बेजों लोगोसे प्रप'ज रिजार्भ फरेस्टखौ एज पार दा फरेस्ट राइट एक्ट अफ 2006 नि दफा, बे दफा बायदियै माबोरै जोङो स्पिड आप खालामनानै जोंनि बै हालामाव थानाय थागिबि मानसिफोरनो जों हानि मोन्थायखौ होनो हागोन, बेखौ मावनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ जोंनो मोन्थाय होनाय बायदियै जोङो उदालगुरि जिल्लानि धनस्रि डिभिजनजों सरजाफानानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जेसेबां हानि जेंना फरेस्ट एरियानि आरो रेभिनिउ एरियानि जेसेबां हानि जेंना बेफोरखौ फोजोबनायनि थाखाय जोङो दिनै थांनाय, आं एक्जेक्टलि डेटखौ बावगारबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरेट आफादगिरि बिथां दिपेन बर'नि दैदेननायाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि फरायसा आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों सावरायदों। आरो बावैसोनो जोङो दाखालि 4 तारिखआव सावरायनाय बायदि इसि मिटिङाव डिसिसन लानाय बायदि आंजों लोगोसे जोंनि इएम लोगो दावबायसा बर' जों सानैजों दावबायनानै सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि मेलेमजिबि आरो जोंनि एफआरसि कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो माहारियारि आफादफोरजों जथायै सावरायनानै मा जेंना दङ बेखौ जोङो मोनथिग्रोनो नागिरदों आरो बेखौ जों खोब गोरलैयैनो गोख्रैयैनो गभर्नमेन्टनिसिम पुटआप खालामनानै जोंनि जा मोनबोनाय बेखौ माबानानै जेंनाफोरखौ जों गोख्रैयै फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों। जों नुयोब्ला गोदोनि समाव थामहिनबा एसे आगोलाव जों जुदि नायोब्ला नोंथांमोननि खुंथाइ गोहोनि सिगाङाव जों जुदि नायोब्ला बर'फोरनि गेजेराव नैबे हा हुनि बिथिंखौ लानानै बारा सांग्रांथिखौ जों नुनो मोनामोन। दा माबायदि मोनदों नोंथाङा, जिहेतु बे समाव हा बिफानखौ नोंथाङा सालायबाय दङ, बे समाव रायजो राजाफोरनि नैबे बेलायाव हा हुखौ गावनि खालामना लानायनि बेलायाव, नामजारि खालामना लानायनि बेलायाव गोसो होनायखौ नुदों नुवा रायजो राजाफोरखौ, सांग्रांथिखौ नुदों नुवा रायजो राजाफोरखौ? मोननै बिथिं दं। नोंथाङा खोब गेदेर सोंथिखौ आंनाव सोंबाय, जाय सोंथिखौ दिनै गोबां इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनैसिम जोंनाव सोङाखैमोन आरो सोंनायसिम सागे जानो हागौ बेफोरबायदि खाबु बा इनभाइरनमेन्टखौ जों मोनाखैमोन जानांगौ। जायखिजाया नोंथांनि जा सोंनायनि फिननाय बेखौ आं थोंजोङै मोननै खारनाव होननानै बुंनो नागिरदों। बर' हारिया जारिमिना मोनहास'यै समनिफ्रायनो रायजो जाबोनाय मोनसे हारि। जोङो जुदि लिंगुइस्टिक सार्भेखौ खालामो आरो इन्डियान जा फिलसफारफोर बिथांमोननि बुंनाय बायदि संस्कृत इज द मादार लेंगुवेज अफ अल द लेंगुवेजेस होननानै बुंदों आरो बिनि जोनोमखौ फ्राय 10,000 इयार्स होननानै बुंदों। ओमफ्राय मोनसे बाथ्राया दिनै जारिमिनगिरिफ्रा रोखा जे आर्यफ्रा भारताव फैनायनि सिगांनो अनार्यफोर इनक्लुडिं द मंगलियान ब्रान्चनि जेसेबां जोंनि बड' फोलेरनि मानसिफोर दङ, बिसोरो आर्यफोर फैनायनि बेसेबांबा हाजार बोसोरनि सिगांनो फैनाय। जों बे संस्कृत लेंगुवेजखौ स्टाडि खालामनानै बुङोब्ला जोङो जेराव हिस्ट्रिया बेखौ मोनहास'वाखै, अब्लाबो बिथांमोननि आर्यफोरनि जा संस्कृत रावनि सायावहाय होलांनाय बेखेवथि, बेखौ नायोबा जोंनि बैसोआ 13,000 बोसोरनि बैसो। आरो जुदि बिथांमोननि जा सलन्थाइमा पुरान बेदफोरनि माबाखौ फरायना नायोब्ला जोंनि बैसोआ जोङो दिनै 5,000निफ्राय 7,000 बोसोर बैसो। गतिके जोंनाव मोनसे सानगोथे मोनसे साननाय दङ, माने बेखौ जोङो इनफिरियरिटि कमप्लेक्स होनगोन ना सुपेरियरिटि कमप्लेक्स होनगोन आं बुंनो हाला, जे बर'आ गोदोनिफ्रायनो जुग जारिमिना मोनहास'यै समनिफ्रायनो बे हालामाव रायजो जादों। गतिके बे हाया जोंनिखा, जोंनो मानो हानि फोरमान बिलाइ नांगौ, बेफोरबायदि साननाय हनाया बर'नियाव गोरलैयैनो फैयो। जायनि जाहोनाव हानि फोरमान बिलाइखौ मावना लायनो रोङैयाव जाहोनाव दिनैसिमबो बर' हालामाव
जोंनि सरकार फैनायनि सिगां मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि सरकार फैनायनि सिगां प्राय 66% बर' हारिया लेन्डलेस BTC आवनो किन्तु गुबुन मोनसे जाहोना आरो बेनोबाव जे जोंनियावहाय जा लेन्ड एक्ट अफ 2019 बेफोरजों लोगोसे बिसिनि सिगांनि जेसेबां जोंनि आयेनफोरखौ नायोब्ला जों मोननो हायो जे जोंनि सरकार फैनायनि सिगांसिम बा दाखालिसिम जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे हमनानै ला जेरावहाय बर'आ मियादिखौनो खालामना लानो रोङा गावनि हाखौ जोङो सरकारि हायाव थायो बेफोरबायदि सरकारि हायाव थानायनि जाहोनाव जोंनि जा बायलाय फानलायनि बेबस्था बे बायलाय फानलायनि बेबस्थाया आं नोंथां दखल खालामनाय सरकारि हाखौ आं बायनानै लायोब्लाबो सरकारनो जोङो माखासे माबा होबावनांगौ मा होनो रेभिनिउ फाइन बायदि होबावनो गोनां जायोमोन आं मोनसे बाथ्राखौ खोन्थानो नागिरदों जे थांनाय 4 तारिखआव बे बोहैथि दाननि 4 तारिखआव जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं मोनसे जादोंमोन बे काउन्सिलनि गेजेराव जोङो माखासे लेन्ड इस्युनि सायावहाय माखासे जोङो सोदांनाय लाबोदों बे सोदांनाया जादों हमनानै ला गामि ओनसोलाव नोंथाङा जुदि हा दङब्ला सरकारि हा दङब्ला बे हाया नोंथांनिनो 100% नोंथाङा मा खालामनांगोन बिनि सायावहाय लेन्ड बे नोंथांनि जेसेबां लेन्ड क्वान्टाम दङ ना बिनि 100% नोंथाङा गभर्नमेन्टनो फाइन हिसाबै होनांगौ जेनेबा हमनानै ला नोंथांनि न'आ बेंटलाव नोंथाङा बिगासे हा दङ बेयो सरकारि हा बे हाखौ नोंथाङा मियादि खालामनो नागिरदों जुदि बै समावहाय नोंथांनि हाया मियादि खालामनाय टाइमाव नोंथांनि हानि भेलुआ जुदि जनेल भेलुआ जुदि 5 लाख जायोब्ला STनि थाखाय 75% नोंथाङा होनांगौ अर्थात 75,000जों 5खौ सानजाबोब्ला बेसेबां जागोन बेखौ नोंथाङा होनांगौमोन ओमफ्राय जेनेरेलनि थाखाय 5 लाख बा बे 5 लाखखौनो नोंथाङा गभर्नमेन्टनो होनांगौ जायोमोन किन्तु दिनैनि दिनाव जुदि नोंथाङा गामि ओनसोलाव थानाय मानसिफोरा ST SC फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन आरो फिसाय थैजानाय उइड' रान्दि जोंनि बिमाफोर बिसोरो जुदि हाखौ नोंथाङा नामजारि खालामनो नागिरदोंब्ला जोङो नोंथांनो डाइरेक्ट सेटेलमेन्टखौ 1000आवनो होनो हानायनि बेबस्थाखौ दाखालि जों इसि मिटिङाव पास खालामो 1000आव जेरावहाय नोंथाङा 5 लाखब्ला हमनानै ला बिगासे हानि दामा जुदि 4 लाख मोनब्ला नोंथाङा 3 लाख होनाङोमोन गभर्नमेन्टनो होमबासो नोंथाङा मियादि खालामनो बा सेटेलमेन्ट खालामनो हायोमोन किन्तु दिनै जोङो खमायनानै बिगासे हाखौ 1000आवनो होनायनि बेबस्था जों खालामना फैदों बेखौ जोङो जेनेरेलनोबो 1000आवनो होदों ST SC गासैबो PWD उइड'नोबो जोङो 1000आवनो होनाय जादों थामहिनबा जाय हाखौ जोंनि बर'फोरा बा जोंनि BTRनि मानसिफोरा मियादि खालामनो थाखाय फैसा गैयिनि थाखाय हायामोन बेखौ गोरलैयैनो जोंनि सरकारा मियादि खालामनो हानायनि बेबस्थाखौ रोजासेनिजों जों बानायना होबाय थामहिनबा फैगौ समफोराव जोंनि मानसिफ्रा नोंथाङा जेब्ला सेटेलमेन्ट लागोन मियादि खालामना लागोन नोंथाङा सासे हा गैजायै जि मुं दं लेन्डलेस होननाय मोनसे बिमुं मोननाय दङमोन बिमुं मोनदोंमोन हा गैजायै होननानै बे बिमुं मोननायनिफ्राय नोंथाङा रैखाथि मोननो हाबाय गुबुन फारसे आगोलनि सरकाराव मोनसे बाथ्राखौ आं बुंबावनो नागिरदों मिउटेसन कनभार्सनावहाय ओरैबायदिमोन एनुवेल पाट्टा टु पेरियडिक पाट्टायाव जुदि नोंथाङा माबा खालामनो नागिरोब्ला हाखौ ट्रेन्सफार खालामनो नागिरोब्ला कनभार्सनावहाय जेनेबा हा सोलायनाय जेनेबा हानि स्टेटासखौ सोलायनाय खालामनो नागिरोब्ला आगोलनि सरकारनि दिनाव नोंथाङा 100% होनाङोमोन 100% किन्तु जेरै हमनानै ला नोंथाङा क'क्राझार टाउनाव माबा खालामनो नागिरदों मा होनो मोनसे इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों इन्डास्ट्रि बानायोब्ला नोंथांनि क'क्राझार टाउननि हानि भेलुएसना जुदि दिनैनि दिनाव 24 लाख क'क्राझार टाउननि हानि जनेल भेलुएसननि दामा बेनिफ्राय बेखौ नोंथाङा
कनभार्सन खालामनानै इन्डास्ट्रि बानायनो नागिरदों इन्डास्ट्रि बानायनो नागिरदोंबा बै लेन्ड भेलुएसननि नोंथाङा 100% नोंथाङा गभर्नमेन्टनो रेभिनिउ होनो गोनां जायोमोन दिनै जोंनि सरकारा जनेल भेलुएसननिफ्राय 15%ल' जोङो बेखौ खमायनानै लाबोदों 100%निखौ जोङो 15%आव लाबोदों आरो बेबो ST SC ओमफ्राय PWD माने फिजिकेलि उइक डिसेबल ओमफ्राय बिसाय थैजानाय बिमाफोर बिसोरनि थाखाय जोङो 13.5%आव जोङो दोनफैबाय थामहिनबा जोंनि हाखौ जोङो गोरलैयैनो मियादि पाट्टा खालामनायजों लोगोसे कनभार्सन खालामनायाव जोङो दिनै साक्सेसफुल जानो हादों जायखौ जोंनि मानसिफ्रा रोजा रोजा बोसोर हा दंब्लाबो जों मियादि खालामनो हायाखैमोन आरो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जे जोंनि बर'फोरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय भारत सरकारा जोंनो जा मोनथाय होदोंमोन मोनथाय मोनसेयावबो थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जोंनि बर'फोरनि बिटिआरआव थानाय गासैबो बिटिसिआव थानाय गासैबो रायजो राजाफोरनि जा हानि जेंना बे हानि जेंनाखौ मालाबाबो सुफुंनो थाखाय बिथांमोना नोजोर होआखैमोन आरो बे हानि जेंनाजोंनो गफबना थानायनि थाखायनो जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालायनायजों लोगोसे उदै नारलायनाय दाङाबाजि आरो माहारियारि दाङाबाजिजों लोगोसे मा होनो बर' अना बर' पलिटिकेल कनफ्लिक्ट फैनानै जोंनि जे मोनथाय बे मोनथायनिफ्राय जों जानगाराव थानो गोनां जादोंमोन नोंथांमोनखौ सिगांनि समाव जों नुनो मोन्दोंमोन जे हानि मेला खुंनाय आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना नैबे समाव मिशन बैसोमुथि नोंथांमोना जे लादों माबायदि सोलिबाय थादों बेयो आवगाय सिगां लांबावगोन ना लांबा बे आवगायबावगोन ना बावगा बे खामानिनि बेनि गेजेरजों जोंनि लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो 16,000 न'खरनो खेबनै लेन्ड मेला जादों जोंनाव BPFनि समावहाय जौनि मेला जुवानि मेला बायदिसिना माने मेला जायोमोन जाय मेलानि गेजेरजों न'खरा डिस्ट्रय जायोमोन न'खराव नांलाय खमलाया बारा जादोंमोन फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइनि बिथिंनिफ्राय जानगारनो गोनां जादोंमोन बेफोरनिख्रुइ जानगार होनानै जोङो मोनसे सोमोनांथाव मेला खालामदोंमोन बेनो होनदों लेन्ड मेला बा हानि मेला बे हानि मेलानि गेजेरजों जों जौ लोंनायनि मेला ड्राग्स लोंनायनि मेला खुङाखैमोन नोंथाङा जे हा थासेयावबो नोंथाङा खुनु फोरमान बिलाइ गैयामोन बेफोरखौ फोरमान बिलाइ होनायनि बेलायाव रेजिस्टार माबायदि खालामदों बा जोङो माबोरै मियादि पाट्टा खालामनो हायो बेखौ लानानै जोङो बे मेलाखौ बानायनाय जादोंमोन गतिके बे मेलानि गेजेरजों 16,000निख्रुइबो बांसिन मानसिया हानि पाट्टा मोननो हादोंमोन गुबुन फारसे जोंनियाव मिशन बैसोमुथि फैनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव न'आव जिरायनानैनो नोंथांनि हाया मा स्टेटासाव दङ डिजिटाइजेसन जानायजों लोगोसे नोंथाङा नायनो हाबाय नोंथांनि हाया मा स्टेटासाव दङ नोंथाङा हाखौ मा होनो मियादि पाट्टा खालामनांगौबा माबायदि खालामनांगौ बेवहाय जोंना मोनसे फर्मेट दङ बे फर्मेटखौ नोंथाङा बुयोब्लानो नोंथाङा मोननो हागोन मिशन बैसोमुथि होननाय मोनसे जोंनाव मिशननि मोनसे माबा दंखायो मिशन बैसोमुथि 0.1 बेवहाय नोंथाङा बुयोबानो नोंथाङा मा खालामनो नांगौ बेखौ न'आव जिरायनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो जोङो एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो हानायमानि खम समनि गेजेरावनो जोङो बेखौ बे बेक्तिनि थाखाय बा बे सुबुंसानि थाखाय जोङो मोननो हानायनि राहाखौ गोरलैयैनो खालामदों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया टेकनिकेल प्रब्लेम थारमाने जोंना मेन पावारनि थाखाय जों एसे डिले जादों दिनैसिमाव जोंनाव 43,000 मिशन बैसोमुथि 0.1आ डिक्लेयार जानाय लोगो लोगोनो डिजिटाइजेसननि गेजेरजों 43,000 मानसिया एप्लाइ खालामदों आरो बेनि मेक्सिमामखौ जोङो अलरेडि जोङो होनो हाबाय नोंथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन जिहेतु नैबे समाव बिश्वनाथ आरो सनितपुरनि जे बाथ्रा जिहेतु मख'दों थामहिनबा नोंथांमोना फैबाय थानाय समाव हा गैयैखौ होनायनि बाथ्राखौबो मख'दों दा बेवहाय मुलाम्फाया माबायदि जागोन सनितपुर आरो बिश्वनाथ बिथांमोननि मुलाम्फाया मा जागोन आरो जिहेतु सिमा बारायनायनि थामहिनबा आद्रा थाबावनाय जिखिनि गामिफोर दं बेखौ सोसननायनि जे बाथ्राफोर दङ माबायदि रोखा जागोन बेफोर 47टा गामिखौ अलरेडि गभर्नमेन्ट अफ आसामा नटिफिकेसन होखाबाय डिक्लेयार होखाबाय बाखि 19टा गामिखौ सोसननायनि बेलायाव अफिसियेलि जोंनि सावरायनाया सोलिगासिनो दङ
दुलाराय बर' फरायसा आरो आफाद जोंनि सरकारजों लोगोसे जथायै बेवहाय बर' साहित्य सभायाबो थाफायो। जथायै जोङो आसाम गभर्नमेन्टजों सावरायनानै बे 19टा गामिखौ खोब खम समनि गेजेरावनो जोङो माबोरै सोदेरनांगौ बेनि खामानिखौ मावगासिनो दङ। अब्लाबो 19टा गामिया जाबाय थागोन। जोङो 47टा गामिजों लोगोसे सिमनानि सिङाव थानाय जेसेबां प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि गामिफोर दङ बे गामिफोरखौबो जोङो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों बा आयेननि गेजेरजों माबोरै जोङो खोब खम गोरलैयैनो हानि फोरमान बिलाइखौ मोननो हानायनि बेबस्था खालामनो हायो बेखौ जोंनि आखायाव फैनाय लोगो लोगो जोंनि आवथायाव फैनाय लोगो लोगोनो जोङो मावनो हासिगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ आरो आसा खालामदों। जेराव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा खोब एक्साइटेडलि नेनानै दङ बर'लेण्डनि बिखाखौ गावसिनिजों सरजाबफानायखौ। गतिके बिथांमोना जोंखौ खोब गोसो गुदुङै जोंखौ हेफाजाब होगोन। जेसेबां जोंनि खामानि दङ खोब खामानिखौ गोरलैयै मावनायाव जोंखौ हेफाजाब खालामगोन। हानि मेला खुंबाय नोंथांमोना बेसेबां जाफुंसारदों होननानै नोंथाङा सानो? अपोजिसननि गोबां लिडारजोंबो आं कन्टेक्टआव थायो। बेक्तिगत भाबै जोङो बे जेब्ला बिदि सावरायलायो जोङो पलिटिकेल कनफ्लिक्टआव जों सावराया। बिथांमोनाबो साजेसन होयो मोजां जादों मोजां मावदों। मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि होननो हानाया लिडारनि मोनसे गुनखा। आं बाख्नायो अपोजिसननि माखासे लिडारा बे बेलायावहाय खोब एप्रिसिएसन खालामनाय बाथ्राखौ आंनो मेसेजखौ हरो। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ हामबाय होनदों। जोंनि नोजोराव जोङो 100% साक्सेसफुल। मात्र बेनो खोन्थाया जोंनि रायजो राजाफ्रा बे मेसेजखौ दासिमबो लाजोबनो रोङाखै आरो मेसेज मोननाय बायदि खामानिखौ मावहोनो आवगायबोआखै। आं खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बर' फिसाफोरा साफ्रोमबो बिटिआर बासिया एस पार दा नर्म्स गाव गावनि हानि मोन्थायखौ फोरमान बिलाइखौ मियादि पाट्टानि जा फोरमान बिलाइ बा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि फरेस्ट एरियानि जा फोरमान बिलाइ बेखौ गोरलैयैनो मोननायनि थाखाय जों बयबो हांगा दावरा मावनानै बा जोङो साखा फारा जालायनानै जानजि खाफ्रानानै खामानि मावनो आवगायबोनांगौ बेखौ आं खावलायदों। आरो बेनि अनगायैबो जोंनियावहाय गोबां नोंथाङा निस्सय बेखौ मिथिगौ जेरै हमनानै ला जोंनियाव दखलि जरिमना होननाय मोनसे खोब दावराव जादों। नोंथाङा बेखौ खोब मोजाङैनो मिथिखागौ। दखलि जरिमनाया ओरैबायदि मोनसे बेसाद जे सरकारि हाखौ जोंनि मानसिफ्रा जेरै जोंनि बर'फ्रा मेक्सिमाम दखल खालामनानैसो दङ। जायनि जाहोनाव 2013 मायथाइसिम दखलि जरिमनाखौ मानसिफ्रा होनाङोमोन सरकारनो। खिन्थु बे हाया नोंथांनि जानो हायाखै। बेखौ नोंथाङा दखलसो खालामदों। दखल खालामनायनि थाखाय जरिमानासो होनांदोंमोन। नाथाय 2013 मायथाइयाव जोंनि आगोलनि सरकार मानाव गेदेर हाग्रामाया 2013 मायथाइयाव बेखौ बन्द' खालामनानै होदोंमोन। जोङो दाखालि इसियाव सावरायनाय बायदि नेक्स्ट इसि मिटिङाव बै दखलि जरिमनाखौबो जोङो केन्सेल खालामफिननानै बिथांमोना जा केन्सेल खालामदों बे केन्सेल खालामनायखौनो केन्सेल खालामनानै जाय जायगायावहाय जायफ्रा दखल खालामनानै दङ बे दखल खालामनानै थानाय साफ्रोमबो मानसिनो जुदि बिथाङा प्रकृत सासे भारतीय नागरिकनि फोरमान दङब्ला जुदि बिथांनियाव लिगेसि डाटा दङब्ला 1971 नि सिगांनि लिगेसि डाटा दङब्ला जुदि बिथांनियाव नैबे बिटिसिआ जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जानायनि फोरमान बिलाइ दङब्ला आरो बिथाङा जुदि बेलेट ब्लकनि क्रिएसननि सिगां दङब्ला बेफोरबायदि मोनथाम मोनब्रैसो आयेनखौ डिफेन्ड खालामनानै जोंनाव माखासे जा नर्म्स दङ बे नर्म्स बायदियै जों बेखौबो हाग्रामाया बै 2013 मायथाइयाव जा केन्सेल खालामनाय दखलि जरिमानाखौ जोङो दखलि जरिमाना नङा नोंथांनो बा आंनो जों साफ्रोमबो दखल खालामनाय सरकारि हाखौ दखल खालामनाय मानसिनो नर्म्स बायदियै जाहाथे जोङो 1,000 रां होनाय माबानायनि गेजेरजों लानायनि गेजेरजोंनो नोंथांनो सेटेलमेन्ट होनो थांगासिनो दङ। बेफोरबायदि सेटेलमेन्ट होनायनि बेबस्थाखौ जों लानो नागिरबाय।
जों नुनो मोनो बा थामहिनबा बिटिआर ओनसोलाव खायसे खायसे ओरैबायदि जायगा दङ जाय जायगायाव नोङो नेटवर्कनि प्रब्लेम जायो, जाय जायगाफोराव नोङो नैबे सोरखारि बिथिंजों फोनांजाब नङा। दा बैफोर गामिफोराव सरकारनिफ्राय माबायदि राहाजों बिथांमोनखौ सांग्रांथि खालामगोन, माबायदि राहाजों बिथांमोनखौ जे हा हुनि जे जेंनाफोरखौ फोजोबना लानो थाखाय खावलायनाय बा नोंथांमोना सोलिबाय थादों? नोंथाङा मोजां सोंनायखौनो सोंदों। गोबां जायगायाव दाबो नेटवर्क गैया। भारत सरकार आरो आसाम सरकारा मोनफ्रोमबो गामिखौ नेटवर्कजों सरजाबनाय मोनसे गामि खालामनो थांगासिनो दङ। डिजिटाइजेसन मोनसे भिलेज खालामनो थांगासिनो दङ। गतिके जोंनि पलिसियाबो लेन्ड डिजिटाइजेसन। नोंथाङा बेवहाय डाइरेक्टलि आखाइनि खामानि गोनांथि गैलिया। गासैखौबो जोङो डिजिटाइज माबा हिसाबै जोङो अनलाइन सिस्टेमै जों खामानिखौ मावजोबनो नागिरबाय। जुदि बबेबा गामियाव दिनैनि दिनावहाय जुदि जोंनिया नेटवर्कआ मोनहैस्लाबै नांस'यै गामिफोर दङब्ला आं खावलायदों जे एन्ड्रइड मबाइल गोनां जाय मानसिफ्रा नैबे बड'लेण्ड बुब्लिनि दिनैनि मोगा मोगिनि मेसेजखौ मोनगोन, बिथांमोना नेटवर्क गोनां जायगायाव फैनानै गाव गावनि हानि खामानिखौ मावना लानो हागोन। आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायबाय। नंगौ, नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों सावरायबाय थादों जे हा हुनि जेंनानि सायाव, थामहिनबा बिटिआर ओनसोलनि हा हुनि जेंनाखौ लानानै सोरखारा माबायदि खामानि मावबाय थादों बेनि सायाव सावरायबाय थादों। थामहिनबा नोंथांमोननो थोंजोङैनो मोगा मोगि आयदानि गेजेरजों मोनथिबाय थादों, आरोबाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। जिहेथु नोंथांमोना बे समाव खुंथाइ गोहोआव दङ, फैबाय थानाय समाव गोदान माबाफोर बेफोरबायदि पलिसिफोर खालामदों नामा रायजो राजानि थाखाय सिबिथाय होनो थाखाय? गोजोननाय मोनदों नोंथांनि मिडियानि गेजेरजों गुबुन मोनसे जोङो जा दाखालि 4 तारिखआव जानाय जोंनि जा एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिं, बेयाव डिसिसन लानाय बे डिसिसना ओरैबायदि, थांनाय बिएससिनि समाव जोंनि जा आंगोफोरा साख्रि मोननाय बिथांमोना दा साफा साफा रिटायार जानो थांगासिनो दङ। नंखायनो जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाखालि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव मोनसे एजेन्डा पास खालामो दे जायफ्रा बिएससिआवहाय साख्रि मोननाय बिथांमोना 85सा दङ। बे 85सा साख्रिआवला बिएससि समनि साख्रिआवला दिनै जा जेसेबां प्रमसन मोननानै बिथांमोना रिटायारनि समसिम फैनो गोनां फैगासिनो दङ, बिथांमोननो जोंनि सरकारा पस्ट रिटायारमेन्ट बेनिफिट हिसाबै वान टाइम सेटेलमेन्ट एस पेनसन महरै जोङो होनो थाखाय दा पास खालामबाय, मोनसे क्लज पास खालामनाय जाबाय। गतिके बे 85सा न'खरजों लोगोसे 85ता न'खरजों सोमोन्दो थानाय न'खरफोरनि इयुननि जिउ खुंनाय, बिथांमोननि फिसाफोरखौ क्वालिटि इडुकेसन होनाय, क्वालिटि मोनसे समाज दानाय, क्वालिटि समाज दानायजों लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जेन बिथांमोनाबो हेफाजाब खालामनो हाथों, बे नोजोरजों जोङो बेखौ पास खालामना होनाय जादों। आरो बे जोंनि थाखाय खोब गेदेर खामानि होननानै जों सानो। जाय खामानिखौ थांनाय सरकारा मावनो हायाखै, बेखौ जोङो दिनै मोनफा मोनफा मोनफ्रोमबो दफाखौ जों मावनो आखायाव लागासिनो दं। माने बिटिसिनिफ्रायनो नोंथांमोना बे पेनसन जाखिनि बिटिसिनिफ्रायनो बे पेनसनखौ जोङो बिथांमोननि मोननाय जेसेबां पेमेन्ट दङ, बे पेमेन्टनिफ्रायनो जोङो वान टाइम 50% दाननानै जोङो होनाय जागोन। वान टाइम या नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। बे बाथ्राया राजखान्थियारिबो जानो हागौ, थेवब्लाबो नैबे हादों सोमोन्दो थानाय बाथ्रा। जिहेथु जों नुनो मोनो सम सम जे राजखान्थियारि राव, थामहिनबा हाखौ लानानै जे बिटिआर सोरखारा हा होनो हायाखै होननानै बुङो, मोनसेबो बेफोरबायदि फोरमान गैया जे बिटिसि थामहिनबा बिटिआर नोंथांमोना खुंथाइ गोहोआव थानानै हाखौ होनो हायाखै होनना बुङो। दा राजखान्थिखौ लानानै बे बिथिङाव हानि बेलायाव राजखान्थियारि खालामनांगौनि बाथ्रा फैयो नामा? नोंथाङा बे आयदाखौ लाना मा बुङो? हाखौ लानानै जोंनि सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मालाबाबो राजखान्थि गेलेया। खिन्थु जों बेखौसो राजखान्थि गेलेगोन जे जोंनि बर'फोरजों लोगोसे बिटिआरआव थानाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठि बा साफ्रोमबो भारतीय नागरिकआ हा मोननायनिफ्राय बा मोनैनिफ्राय रैखाथि मोनथों, हा मोनजोबथों, बेखौ लानानै बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव पलिटिक्स खालामबाय, 17 बोसोराव कनफ्लिक्ट लाबोबाय, बर' अना बर' सृष्टि खालामनानै गावसोरनि मानसिखौ जुगामि खालामबोनो नागिरदोंमोन। दा जोंनिया मासि दखलनि बाथ्रा गैया, जेरावहाय जोंनि हारिया मिरौ जिरौ अबस्थायाव फैगासिनो दङ। बेखिनि बर' हारिखौ
ग्लबेल केरेक्टारिस्टिक्सआव ग्लबेलिज्मनि केरेक्टारिस्टिक्सआव रैखाथि होनाया गोरलै खोन्था नङा। नंखायनो जोंनि जा प्राइमारि जा माबाफोर दङ जोंनियावहाय जे जेंनाफोर दङ गुदि जेंनाफोर दङ बे गुदि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनानै गोरलैयैनो बर' हारिया चेलेन्जिंलि कम्पिटिटिभलि गुबुन हारिफोरजों चेलेन्ज खालामनो हानायनि खामानियाव जोंनि फिसाफ्रा खामानि मावनो हादों। हानि जेंनाखौ लानानै जोंनि बिमा बिफाफ्रा हेडेक दाजाथों बे जेंनाजोंसो बे बाथ्राजोंसो जों खामानि मावगासिनो दङ। गतिके BPFनि दिनाव नोंथाङा साननायनि नाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा रेभिनिउ एरियायाव लास्ट 3 इयार्सआव 1,06,000 रेभिनिउ एरियायाव रेभिनिउ हा पाट्टा होनो हादों। फरेस्ट एरियायाव 35,000निख्रुइबो बांसिन मानसिनो हा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो हाबाय। जोंनि BTCनि गासैबो हानि जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुफुंनो हाथों कारापसन दाजाथों होननानै दिनै डिजिटाइजेसन खालामनायनि गेजेरजों बैसोमुथि 0.1% गेजेरजों दिनै हाखौ न'आव जिरायनानैनो दिनै एप्लाइ खालामनो हानाय बेबस्था खालामनानै होबाय। आरो दिनै थांनाय 4 जुलाइ खालि जोंनि जा एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङाव जों जा पास खालामबाय जे BPFनि समाव सोरबा सासे मानसिया इन्डास्ट्रि खालामनोब्लाबो जे 100% गावनि हानि थाखाखौनो जनेल भेलुखौ होफिननो गोनां जायोमोन। दिनै बेखौ जोङो खमायनानै 15% फर द जेनेरेल एन्ड 13.5% फर द ST, SC, PWD एन्ड उइड'फोरनो जोङो होनो हाबाय। गतिके बेफोर जोंनि थांखिया जादों समाज सेवा पलिटिक्स खालामनायजों लोगोसे समाज सेवा आरो पलिटिक्स खालामनायनि गुबै थांखियानो जादों पलिटिकेलि जुदिও इनभल्वबाबो ससियेलि इक'नमिकेलि एन्ड इडुकेसनेलि जोंनि हारिखौ माबोरै जौगाहोगोन बेसो जोंनि अबजेक्टिभमोन। दा फैबाय थानाय समाव नोंथांमोना बर' हालामखौ BTR ओनसोलखौ BTRनि थागिबि रायजो राजाफोरखौ माबे दिगजों लांनो थाखाय नोंथांमोना थियारि जादों? गिबियानो सान्थिखौ जोंनि सरकारा गायसननो हाबाय। आसामनि गासै जिल्लाफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव थानाय जोंनि जिल्लाफोरखौ जोङो आसामनि बयनिख्रुइ जौसिन जिल्लायाव सोलोंथाइ बिथिङाव जों बोखोनो हाबाय। बिनि फिथाइयानो जादों सान्थि। आरो बेजों लोगोसे जोंनियाव मुल मन्त्र माने मा होनो गुबै जोंनि जा जेंना समस्या बे जेंनाफोरखौ जेंनायानो जादोंमोन हा। बे हानि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो देग्लाय जेरावहाय जों खोब गोसो मोदोम जिउ होनानै मावबाय बेखौ फोजोबनो हायोब्लानो सुफुंजोबनो हायोब्लानो जों सानगोन सोरबा दैदेनगिरिया सोरबा बेक्तिगत स्वार्थनि मानसिया जोंनि गेजेराव दावराव दावसि खालामनानै राजखान्थि गेलेनो नागिरदोंब्लाबो बे लामानिफ्राय बिथाङा फैफिननानै जोंनि सान्थिनि जा दैखर बे दैखरनि दैखौ लोंनानै सान्थियै थानो बिथाङा दिनै बाध्य जानो फैगासिनो दङ। नंगौ नोंथांमोनजों नैबे समाव BTRनि मावफुं सोद्रोमा मानगोनां बिथां रनजित बसुमतारीजों गोबां आयदाखौनो लाना बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिबाय। हा हुनि जेंना हा हुनि गोदान मावबिथांखि बिथांमोना मा लादों फैबाय थानाय समाव BTR ओनसोलजों लोगोसेनो गुबुन गुबुन जायगायाव थानाय जे रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रांथि बिथांमोना होनो नागिरदों थामहिनबा होबोबाय थादों। आरो बेनि अनगायैबो जों मख'नांगोन जे सनितपुर आरो बिश्वनाथनि जे हानि जे मोन्थाय बे मोन्थायखौ BTRनिफ्रायनो थोंजोङैनो होनायनि बाथ्रा थामहिनबा BTR सोरखारनिफ्रायनो हा हुनि गासै खामानिखौबो मावफुंनायनि थाखाय बिथांमोना बिथांखि लानायनि बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिबाय नोंथांमोना मिथिनो मोनबाय। आरो मिशन बैसोमुथि आरो बेनि अनगायैबो हानि जे हा मेला बेनि सायावबो बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोबाय। नैबे समाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय आरो नोंथांनि जे बुंनो गोनां बाथ्रा थामहिनबा हा हुनि जेंनाखौ लानानै नोंथाङा बुंथिनो हाबाय रायजो राजानो फोरमायनो हाबाय बेनि थाखाय नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। खुलुमबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन।
बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।